Hai everyone, nonton di video ini coba borone bawa sonaper आंनि भिडिअखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो सोनाफोर आंनि सानफ्रामबो संनाय खावनाय भिडिअखौ अन्नानै नायलांदो सोनाफोर आं थारुन ओंख्रि संसै थारुन ओंख्रि दाउ बयलार फ्राय एवनोसै आङो सोनाफोर आंहा दाउ बयलारखौ रुनानै गारनोसै फ्राय एवनोसै आं टमेट' थारुन ओंख्रि दाउ बयलार भाजा दाउ बयलार रुख'नाया जाबाय सोनाफोर सुनानै आराम एवनोसै फ्राय सोनाफोर आंहा ओंख्रिखौ संनो रेडि लाजोब्बाय नै दाउ बयलार थारुन रेडि लाबाय संसै आंहा सोनाफोर संबाय सोनाफोर आंहा दाउ फ्राय एवनोसै जाबाय दै होनोसै दसे उनाव ओंख्रियाव दुन्दिया लायनोसै आं बारियाव सोनाफोर जोंनि दुन्दिया बारिखौ नायनोबा सोनाफोर आंहा दुन्दिया लांफैदों ओंख्रियाव होनो दुन्दिया बिबार बारबाय नै थारुन ओंख्रि दाउ बयलार दाउ बेदराव होनो एसे मोदोमनायनि दुन्दिया लांफैदों आंहा सोनाफोर नै सोनाफोर आंना थारुन ओंख्रिया मोनबाय दुन्दिया होनानै खांसै आं जा टेस्टि जाथारसिगोन आंना थारुन ओंख्रिया गोथाव जाथारसिगोन गोथाव नुथारबायलै नै मस्ला मस्लि सामब्राम गुफुर होनानै टमेट'जों फ्राय एवबाय दाउ बयलारखौ मोनबाय दुन्दिया होनोसै खांनोसै गोथाव नुखाबाय दुन्दियाबो बिबार बारबायबा एसे रासिनखौ नुबाय आरो ओंखाम जानोसै आरो ओंखाम जानोसै बेयाव आंना फिसालाया ओंखाम उखैबायनो ओंखाम खुरना होग्रोनोसै आं मोननायखाय फिसालानो नै सोनाफोर आंहा ओंखामखौ जानो रेडि लाबाय नै दाउ बयलार भाजा ओमफ्राय नै थारुन ओंख्रि जानोसै आंहा सोनाफोर ओंखामखौ बिराद गोथाव
Nah, saya nak sabar itu lamanya. Mau kalam dong? Mobil Oh, mikar apa sugasnya? Kejan nih mikar. Ayo, magu sum bilai. mobil kamgarnya ini. Ini ba mikar babu. Kambai. Mikar nih ubini ba. Serba nangguba langfैनो हागोन नै मिकार बाबु दं जोंहाबो लाबोदों बे मिकारखौ इसोरो फिफा फिसा सानैबो मिकार आरो इसोरखौ नांगौ माइलाय नै मिकारा माबा फांथेलायबाय सोखांनानै एबार Semoga videoku isinya dan tunai jalan. Bye bye.